खुलुमबाय लोगोफोर मोनसे भिडिअ आंनो सासे बिनानावा बानायनो थिननायनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आं दिनै बिराद इमारजेन्सियाव बानायबाय। बाथ्राया जाहैबाय मा बे बिनानाव बुंनाय बाथ्राया सैथो। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मोनथिखादों जे मा बिउटि पार्लारावहाय लब माखासे दिन्थिनानै गोबां माखासे मानसिफोरखौ फानदाय जानाय होननानै बियो बुंदों आरो गोबां अडिअ रेकर्डिंबो भाइरेल जाबाय थादों होननानै बुंदों जे ओरैबायदि मोनसे बिउटि पार्लार जाय बिउटि पार्लाराव नों खामानि मावोब्ला नोङो बिदिनो सानसेयावनो नोङो 5,000 6,000 7,000 10,000सिम खामायगोन बा नोङो हरनि समाव नों खामानि मावोबा हराव नोङो बिदिनो 15,000 20,000 बेबायदि खामायगोन हरसेयावनो आरो बेबायदि बिउटि पार्लाराव खामानि मावनो नामा होननानै बुंदों आरो मा खामानि होनना बुङोबा खामानिफ्रा बिदिनो जाहैबाय मा बारा माबा नङा माने मोदोम नानानै होनांगौ मानांगौ सोरनिबा खानायखौ सुनानै होनांगौ मोजां सुनांगौ बिदिनो माबा खालामनांगौ मोखां फेस वास खालामनानै होनांगौ बिदि आरोना नों जेसेबांनो थाब खालामनो हायो एसेबां नोंनि फैसा बांसिन मोनो होननानै बेफोरबायदि मोनसे अडिअ रेकर्डिं भाइरेल जाबाय थादों होनना बुंदों आरो बेबायदिनो जोंनि गोबां माखासे बर' लाइमोनफ्रा फासिगासिनो दं होननानै बुंदों आरो दा बे बाथ्रायाथ' सैथो नोंथांमोना बयबो मिथिगौ मानोना बे बिउटि पार्लारनि सोमोन्दै नोंथांमोना गोबां मिथिबाय नाथाय बेबायदि बिउटि नङा दे गासैबो बिउटि पार्लारानो दे बेबायदि बरनाम गोनां बे नङा दा बैफोरबायदि मोनफा मोननै जेनाखि बिउटि पार्लारनि थाखायनो गासैबो माखासे बिउटि पार्लारफ्रा मा जायो बरनाम मोनफायो दा नोंसोर नैबेखौसो थाल लानांगौ जे मा बिउटि पार्लाराव हरसेयाव मारै 5,000 10,000 मोननांगौ बे मोनाना मासावसो जानो हागौ नङा होमबा मासावसो 10,000 जानो हागौ मासावसो 11,000 जानो हागौ मासावसो 6,000 आरो 7,000 जानो हागौ दा नोङो हरसेयावनो जुदि नोङो बा सानसेयावनो जुदि 5,000 10,000 खामायनायनि खोथा जुदि खोनाखायोबा नों गावनो सानखानांसिगौ दाना सानसेयाव सोर बिदि बेथन मोनफेरखो माबोरै मोनथावगौ बे सानांगौ निश्चय बे खामानिया मोजां नङा नों बेखौ सानखा आरो बिसोरो होनना बुंदों आरोना बैसोर माखासे गथ'फोरखौ जबरदस्ति माबा मोनसे ड्राग्सफोर जाहोयो जाहैबाय माबा मोनसे बिहुसनि खामानिफोर जाहोयो बिदि जायाबाबो नों गवानो फैयो ओमफ्राय जाहोयो दा बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जादों आरो बांसिनै स्पेसियेलि गुवाहाटि नोगोराव जागासिनो दं बेखौ होनबाय थादों ओंखायनो आं खावलायगोन बे भिडिअखौ अननानै बर' लाइमोनफ्रा नाय ओमफ्राय शेयार खालामनानै हो गावजों गाव मानोना जेन' रावबो बर' लाइमोनफ्रा थाखानि लबाव बिदि फासि दानांथों नोंनि लाइफआनो माने बरबाद जागोन नोंहा संसार जानायनि खोथा दं नोंनि संसारा बरबाद जाजोबगोन नोंनि संसारावनो ओरैबायदि मोनसे खोमसिनि फैसालि फैगोन जेखौ नोङो मालाबाबो जिउआव आरो नोङो मालाबाबो मा खालामनो हाफिननाय नङा बेखौ नों लाबोफिननो हानाय नङा दा बेबायदि अलखफ्राव नोङो खोलनानै होगोन ओंखायनो बिउटि पार्लारखौबाबो खामानि मावबा बिउटि पार्लाराव ओरैबायदि मोनसे बिउटि पार्लारखौ बासिनानै खामानिखौ मावबानो जाबाय आरोना जेन' नोंनि लाइफआ बुगि जानाङा दा नोङो बेफोरबायदि थगायग्रा बेफोरबायदि बिउटि पार्लारनि थाखायनो जुदि गोबां मोजां इसिबां मोजां बिउटि पार्लारफोर दङ बिसोरबो जुदि बरनाम जाफाजोबो गासिबो बरनाम थांफायो खिन्थु बिसोर मा खालामो बै बिउटि पार्लारफ्राव ड्राग्स साप्लाइ खालामहोयो होनना बुंदों सोरनिबा बिउटि पार्लाराव ड्राग्स माने साप्लाइ खालामनानै हिन्जावफोरखौ बांसिन माबा खालामो हिसाबै हिन्जावफोरखौ माने साप्लाइ खालामहोयो जाहैबाय बेबो मोनसे खामानि ओमफ्राय मोनसे जाहैबाय माबाय देहानि बिजनेस खालामो जाहैबाय देहायारि बिजनेस खालामो दा नोङो देहायारि बिजनेस खालामबा हरसेयाव नों 10,000 मोनगोन बे आरोना हरसेयावनो 10,000 मोनगोन माने सानसेयाव नोङो बिदिनो 7,000 10,000 बेफोरबायदि फैसाखौ खामायगोन दा बेफोर आरो दा बेफोरबायदि खामानिया नोंनि थाखाय मोजां ना गाज्रि नोंथ' दिनै सिख्लासो नोंहा दिनै हाबा जानांगौ नोंहा दिनै संसार जानांगौ दा नों बेबायदि खामानियाव नोङो इनभल्भ जानानै थायोबा नोंनि संसार जानाय नोंनि इयुननि जिउआव बोरै जाहैगोन नों हारसिङै ओरैनो थैनांगौनि गोनांथि जाना फैगोन ओंखायनो समाजाव बेबायदिनो खामानि थायो मोजांबो थायो गाज्रिबो थायो सोरबा नोंखौ फानदायनानै नोंखौ बिपदआव खोलैनोबो सानो नाथाय जोङो मा खालामनांगौ जोङो नों खुद गावसो नोंखौ सालिजारि खालामनानै लानांगोन नों गावसो नोंखौ बुजिनानै लानांगोन आं बे खामानियाव थायोबा मा जागोन आंहा मा जागोन आं फ्लप जागोन नामा दा बेखौ नों सोरनिफ्रायबो साजेसन लानांगौ दा ओरैबायदिबो जायो सोरबा बिउटि पार्लारा रावनोबो दाखिन्था बे सेलारिखौ आङो नोंनोल' होगोन माखासे स्टाफनोबो आं होआखै बेबायदिबो होनो सोरबाया थगायो दै आं सेलारिखौ नोंनोल' बेबायदिखौ होगोन ओमफ्राय आं दस्रानो होनो हानाय नङा सोरबाया माने बेबायदि होननानै बुङो आरोना मानोना नोंखौ लफायगोन आरो नोंखौ थगायगोन थारमाने माने गुबुन स्टाफनो गाव बेबायदि फैसाखौ होनाय नङा नोंनोल' होगोन आरो थारमाने दा बेबायदिजों जों मानो फासि जानो बेबायदि नंखाय बाथ्राखौ जों मानो फासि जानो दा बेफोरबायदि खामानिखौ जों मानो मावनो दा जोंनि समाजाव दिनै नोंनि समाजाव गासैबो समाजाव बेफोरबायदि थगाय थसिया दिनै बारानिफ्राय बारासो जानो थांगासिनो दङ स' बेनिखायनो नोङो सानै हनै खोब सोलि बाहेरायाव ओंखारोबाबो नोङो जेरावखि जेखि खामानि मावा मानो नों बिराद सोलि थगायनाय नोंखौ खैफोदाव खोख्लैनाय मानोना नोंखौ खैफोदाव खोख्लैनानै हाबानो बिहा फैसा खामायनो हायोबा बेफोरबायदि खामानिखौ बैफोरबायदि मानसियाथ' मावखागोन ना आरो बेफोरबायदि खामानिखौ माने जायफोरनि साननाय हनायफ्रा गोथों गुवार गोथौ गुबुननि दुखु बुजिनो हायो गुबुननि टेनसनखौ बुजिनो हायो बेफोरबायदि मानसिया मालाबाबो मावा
ओंखायनो आं दहायनो होनबाय थादों जे मा बैफोरबायदि बिउटि पार्लारनि थाखायनो माखासे मोजां बिउटि पार्लारफ्राबो दिनै फोथायजालासो जालांबाय ओइ बे बिउटि पार्लार होनबानो सोरबाया मिनियो बिउटि पार्लाराव खामानि मावदों होनबानो सोरबाया मिनियो बिउटि पार्लाराव गुवाहाटियाव खामानि मावहैदों बिउटि पार्लाराव बङाइगावआव खामानि मावहैदों बा अबेबा गिदिर गिदिर नोगोराव बिउटि पार्लाराव खामानि मावहैदों होननाय लोगो लोगोनो दिनै मिनिसै मानसिफ्रा थारमाने मा बिउटि पार्लाराव मोजां खामानि जाया बिउटि पार्लाराव माबा मोनसे सोलियो बेखौ माने मिन्थिनानैनो दिनै मानसिफ्रा मिनिनो लायो आरो ओंखायनो जेन' जोंनि खामानिया मिनिजानाय जाया नोंनि खामानिया मिनिजानाय जाया आरो नोंनि लाइफआ जिउआव जेन' बरबाद थाङा जों बेखौ नोजोर होनानै सानै हय जों बबे खामानिखौ सोलि मोजाङै थाल ला नोंसोरो मानोना गोबां गोबां बर' मानसिफ्राबो बाहाय इनभल्भ जानानै दङ हो गोबां बर' मानसिफोर बाहाय इनभल्भ जानानै दं बे बिउटि पार्लार खामानि मावनायावहाय ओंखायनो खोब हुसियारै सोलि जेरै नोंनि जिउआ बोलि जानाङा आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नोंथांमोना अननानै बुजिदो आरो बिनानावमोनहा अननानै बुजिनानै थार बाथ्राखौ हमदानो नाजा मालाबाबो नोङो थाखानि लब दिन्थिनानै नोंखौ जुदि खैफोदाव खोलैनो नागिरबा नों बेखौ हुसियार जा मानोना जों मिथिखागौ मासावसो जोङो 7,000 6,000 होयो जेनेबा बिउटि पार्लाराव मालाबा 10,000 होयो दा जुदि हरसेयाव जुदि नोङो 5,000 होगोन 10,000 होगोन होननानै जुदि लब दिन्थिना लाङोबा बे खामानिया मोजां नंखाया नोंखौ सानना लाखा आरो जिन्दगिबो नों बे खामानियाव आगान होसै आरो आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव स्पष्ट बुंबाय आं आरो बेनि सायाव भिडिअ बानायखौ एसेखिनियावनो आं फोजोबबाय थेंक इउ